라차 나야 셀커나 헐나네 히산다나이 마우자버이 마칼람드 마칼람드 너희는 거 마칼람드 드레네코 바울라 마우자버이 위바리어 타이주 타나이코 타이지 카나니 자니 대앙어 매일 거 타면 뭐 타이주단을 파이다 하 타이주는 뭐다 걸 타이주단을 파이다 비야 단 라말랑 리바이 타이주 카나 하이 거타 뭔가 디나부이 타이주로 자곤 자는 루이주드 네 거 타면 단 라말랑 타이주단을 파이나 비야 등나오 타이주는 뭐다 걸 가리 타이주 바리오 태참템 탈라 비슨 타카이더 디나 마우자버이 타이주로 자곤 디나 타이주로 자곤 자버이 디 마우자버이 네 거 타면 뭐 한땀을 တင်비다 있다 타이주로 자곤 아버이 타이주 그래 타 타이주로 자곤 아버이 디 인도 네 뭔가 거타 타이주로 안고 디스터 칼람 피나 비야 인도 아버이 탕탕 디스터 칼람 나 안고 마우지부르이 타이주로 자곤 Bố thấy tên cái gì á? Bố thấy tên cái gì á? Thân là cái phá. Đây, có thằng mình coi. Bố hát thấy tên cái gì không này? Thầy đoán đi chết chết. Bố hát thấy tên cái gì? Thầy đoán để ra khơi. Thầy đoán cái gì? Thằng lẹ. Thầy đoán đi chết chết. 작하고 남기네 비마우지 불린 타이주고 작하고랑 안고 타이주 타이주근 자는 거고이 카우난 작하고랑 마우지 불린 타이주고 앙이 타이타닉 예 앙이 타이타닉 나 헐헐 자자자 앙이 타이타닉 나 앙이 앙이 타이타닉 자자 오니 마치 비레 꼬부 바이쇼 자자자자 타이타닉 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 헐리 타이타닉 자 빨리 찡탕 오니 거부 시간 탕 타이타닉 탕 탕화 길 무사서 나야 게이슬 코나이 hormanai hisandanai ገል땅땅 굴땅땅 Mà musa beta kali dilai mi sida bialai. Ang ni favorite metai ku semua musa beta demat ke. Rezap. 굴땅땅 기딩 아유, 엄마. ger musra sanai agai soरखौ नाहरनानै सानदानाय ger musra sanai agai soरखौ नाहरनानै सानदानाय kaltang tang सोरगिदिं स्रा अ आगै खिजुरि सिङावनि सोमजोरै खानाय बानाय अ आगै खिजुरि सिङावनि सोमजोरै खानाय बानाय नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों आदा नोंखौ नाहरनानै इसान दादों नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों आदा नोंखौ नाहरनानै इसान दादों अ आदा गय सारि गया रामादा आंनि अ आदा गय सारि गया रामादा आंनि ger musra sanai agai soरखौ नाहरनानै सानदानाय ger musra sanai agai soरखौ नाहरनानै सानदानाय kaltang tang सोरगिदिं स्रा
Mesti dabli. Sikar. Ayo saya saksa mata. Zala Sikap saksa. sar. Lecture खालामजोब्बाय आंखौ इसिबां मोजां देलायना फैदों गस्ला गोदान गानना फैदों आर'नाइ लालायना फैदों आंखौ जाहा गोजा खालामजोब्बाय बेयाव बिदि मोसायो सोरबा हा मोसाबा बिदि मोसाना मानसिखौ सोरबा खोख्लैयो हा मोसानोबो रोङा साला माखौ मिनिबाय थाखो हाजिजिनो आंनि गोसोआ मानोबा थाक जाबाय थादों सार नोंनिया जायाखै नामा सार मा थाक बिलाय हा मा थाक गोसानोसोबा थाक जायो नामा औ जादों सार आं मिथिया सम गैला आंहा नोंजों रायलायबाय थानो नोंजों मिनिबाय थानो थांसै आङो औ सार र' मानोबा फैदोंमोन फै सार जिराय फैहाय फै सार हगार आं जिरायगोन हगार जाजुका गोनां हाननाबो लाखागोन आं सिलि नै जा लिंलिला आं थाइजोबा हानखागोन आं इखौबो दिनै जाखागोन आंखौ थाइजौखौनो जानो होआखै आबैया हानखागोन आं इखौ अखायाबो हाबावगोनसो नामाथाय जायगाफोरखौसो लेथ्रा खालामजोब्बायहाय अखायाबो सान्दुंफोरा जें दुंना होनांगौ ना बेलाय अखा हाबाय थादों जा बुरजा थायखादों थाइजौआ जाखागोन आं जि समायनाखा आयौ जाजोबखागोन आं थाइजौखौ फैलायबायसो नामा बेयो बावलाया थाइजौ दानो जा समायनाखा थाइजौआ मा बावलानिसो माथो बायदि खोनाबाय आंलाय आं जाजोबखागोन दिनै हानखाजोबखागोन आं बे गथा फैमारबाय होगोन आं बे गथाखौ दिनै आं लांजोबखागोन दिनै जा गोथाव जाखागोन बे थाइजौआ बुरजासिमान दंखायो हानजोबखागोन आं गोथा थाइजानो फैदों नोङो हा थाइजौ जागोन ना जाला जागोन ना जाला 아니 그때 나 그때 그래가려고 말차 이마가 다. 자주면 망치불래. 안그 불래야. 안그 다주 다지근 자는 안그 불래 불래야. 능 병통난 다가 망치불래. 너희เป็ด너희 능. 사마 근데 제 급색 그만 비. 꺼터와. 아이데. 빠빠빠 마덴다를 꺼터 하이빌라이. 아이데. 아니 그드나 그새 책 팁식 그만 비요. 살라가 좋아. 아니 타이저고 자는 편안히 비 아니 그나 그사. 택heb라가 랑티그만. 나이 낭칼 바울라. 랑컵 거타 바울라 라이. 바울라 티클라. 나이 낭커 페라 찍다. 낭커라 나이 베 타정앙어. 덩나 페이버 와르 낭커. 아이 탱아 탱 무나 할 그나 내가 케버. 살라가 타. 빠빠빠 타티그만 비가 타 그디네. 아이디. 하야. Papa, mak aku tuh hadilan. Aduh. Kan, jangan bang. Hanai dong Sikat, mesti tak boleh. Sikat. Ang bidik kamar di mana haya, mesti tak boleh. Ang nak cari nam kata tanggan, bidik kalam belah, ha?